फिन आरोबाव खेबसेनो मोन 14 मबाइल एप्स खालामजाबाय बेन। टिकटक बादिनो फिन खेबसेबाव बेन खालामजाबाय मोन 14 मबाइल एप्सफ्रा। मिरु सरकारा बेन खालामबाय मोन 14 मबाइल मेसेन्जार एप्स। रैखाथि आरो नायबिजिरसंगिरि इन्टेलिजेन्सफोरनि खावलायनायाव बे एप्सफोरखौ बन्द खालामदों मिरु सरकारा। मिथिनाय बादिब्ला बे मोन 14 एप्लिकेशनफोरा पाकिस्तानी उदखारिफोरजों सोमोन्दो दंमोन। इन्टेलिजेन्सफोरनि फोरमायनाय बादिब्ला जम्मु काश्मीर हालामाव पाकिस्तानी उदखारिफोरजों मदद होग्रा माखासे उदखारिफ्रा बे एप्सफोरनि गेजेरजों थोंजोङै सोमोन्दो लाखियोमोन, जायजों उदखारिफ्रा इन्डियानिफ्राय पाकिस्तान फारसे आरो पाकिस्ताननिफ्राय इन्डिया फारसे गोरलैयैनो सिखावै मेसेज एबा इनफरमेशन हरलायनो हायोमोन, जायखौ नायबिजिरनानै नायबिजिरसंगिरि इन्टेलिजेन्सफ्रा हमदांनो हायो आरो मिरु सरकारनो मिथियो। मिथिनो मोननानै मिरु सरकारनि मिनिस्ट्रि अफ इलेक्ट्रनिक्स एन्ड इनफरमेशन टेक्न'लजिया इनफरमेशन टेक्न'लजि एक्ट 2000 नि सेक्सन 69A नि गेजेरजों गासै एप्सफोरखौ बन्द खालामबाय। बेन खालामजानाय एप्सफोरनि फारिलाइया अफिसियेलि फोसावजायाखैब्लाबो गुबुन गुबुन खौरां बिजोङाव फोसावनायनिफ्राय मिथिनो मोननाय एप्सफोरनि मुङानो जाबाय क्राइबाइजार, इगनिमा, सेप्स उइक्रेम, मेडियाफेयर, ब्रियार, बिचार, नेनबक्स, कनियन, आइएमअ, एलिमेन्ट, सेकेन्ड लाइन, जांमी आरो ट्रिमा। नोंथाङा सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव दं नामा? जुदि नोंथाङा देहायाव सानाय सुनायजों भुगिनांगासिनो, अब्ला नोंथांनि थाखाय गोजोनथाव खौरां। नोंथांनि थाखाय दं एसआइ निउर' थेरापि सेन्टार। बे थेरापि सेन्टाराव नोंथाङा गोरलैयैनो सानाय सुनाय बेरामखौ फाहामथाय लानो हागोन। ট্ৰিটমেণ্ট পাইছোঁ, লগে লগে মোৰ মানে শৰীৰটো মানে একদম ফ্ৰী হৈ গৈছে। খোজ কঢ়াত খুব অসুবিধা আছিলে, চাইডটো মোৰ একেবাৰে মানে বহুত বেয়া আছিলে, মানে খোজকাঢ়িব মানে ভালকৈ পৰা নাছিলোঁ। ইয়াত মোটামুটি 3 দিন আহিয়ে মই ভালকৈ খোজকাঢ়িব পৰা হৈছোঁ। सिं सानाय, आफादावरि सानाय, मोदोम जरा सानाय, आइजोफोरनि जेंना, खर' सानाय बायदि बायदि बेरामखौ बे सेन्टाराव फाहामनाय जायो। एसआइ निउर' थेरापि सेन्टारा चिरांनि बेंटल सापागुरियाव दं। बे सेन्टाराव थानानैबो फाहामथाय लानो हानायनि सुबिदा दं। जुदि नोंथाङाबो फाहामथाय लानो लुबैदोंब्ला नैबे मबाइल नम्बर 7620160459 नङाब्ला 9476977956 आव थोंजोङै जगाजग खालामनो हागोन।